दिनै नैबे नाम्बार 1 पुरनि नलबारि गामियाव जि 36 नं धनस्रि समस्तिनि सिङाव थानाय मोनसे बे गामियाव बे जोंनि इउपिपिएल दलनि जि मावफारि हान्जानि प्राइमारि कमिटिनि मोनसे मावफुं आफाद जादों आरो बे आफादावनो जोंहा जोंनि इउपिपिएल दलखौ मोजां मोननानै इउपिपिएल दलनि आदर्श आरो फैबाय थानाय दिनाव जि बिटिआरनि जि सुक्ति बे सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायनि सार्थआव आरो जाहाथे भबिष्यतआव बेखौ मावफुङोब्ला रायजो राजाया जाहाथे मोजाङै फलाफल मोनगोन आरो मोजाङै सरकार जाहाथे सासन मोनो बेखौ नोजोर खालामनानै जों इउपिपिएल दलाव कंग्रेसनिफ्राय आरो इउडिएफनि पिपुल्स जयेन्ट एक्सन कमिटिनिफ्राय गासै 71 जन गासै 71 सा सोद्रोमाफोरा जोंनाव जगदान खालामफैदों बिथांमोना जगदान खालामनायखौ आङो नैबे 36 नं धनस्रि समस्तिनि सासे बिजाथि हिसाबै बिथांमोनखौ आं बरायनानै लादों आरो बिथांमोनखौ फैबाय थानाय दिनाव जोङो इउपिपिएल हान्जा हिसाबै जाहाथे जि आसा खालामनानै रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावगोन होननानै जेसेबांखिनि सेस्था खालामनानै जों दिनै खामानि मावनो आवगायबोदों आरो बेवहाय बिथांमोनाबो जगदान खालामनाया निस्सय बिथांमोननि साननाय बिथांमोननि हेफाजाबा जोंनियाव अराय थागोन आरो बिथांमोनखौ जोङो फैबाय थानाय दिनाव मोजाङै खामानि मावगोन होननानै जोङो बिथांमोनखौ आसा खालामनानै दिनै दलाव सासे सोद्रोमा हिसाबै जोङो सोसननानै लाबाय आरो आसा खालामदों जे नैबे इउपिपिएल दलानो फैबाय थानाय दिनाव नैबे समस्तिनिफ्राय देरहागोन आरो इउपिपिएल दलानो सरकार दानो हागोन बेखौ 100% निश्चित जाबाय होननानै जों दिनैहाय फोसावनो हायो बेसेबांसो भट मोनो दाथ' आङो मथा-मथि 25,000 भट मोनगोन आङो बेयावहाय आरो आंनि खाथिथाराव बेयाव रावबो खाथियाव फैनाय नङा थेवबो सेकेन्डआव इउडिएफ फैनो हागौ आरो थार्डआव बिजेपि फैनो हागौ आरो फर्थआव नांगोला थाहैनो हागौ गासै बेयावहाय 7 सा बिजाथिया बेवहाय गसंदों बाद बाखिया इन्डिपेन्डेन्टबो दं आरो बाद बाखिखौ आङो बुंजोबनो गोसो गैला मानो होनना बुङोबा नैबे 37 नं धनस्रि समस्तिनिफ्राय जायफ्रा दिनै इउडिएफ हिसाबै बिजाथि हिसाबै गसंदों बिथाङा बे 17 बोसोराव बेवहाय 12 बोसोर इएम जालांखांनाय आरो थांनाय 2015निफ्राय 2020 सिमहालागै बिथाङा टिएलसिसिनि चेयारमेन जालांनाय बिजाथियानो दिनै नांगोलनिफ्राय टिकेट मोनैनि थाखाय दिनै इउडिएफ जाहैदों ओंखायनो बिथांनि मावनाय आरो बिथाङा मा मावनो नागिरदों थांनाय बाराव जोंखौ मा मावलांखो 12 बोसोर इएम जानाय आरो टिएलसिसि चेयारमेन 5 बोसोराव मा मावलांखो बेखौ गासैबो रायजो राजाया मिथिखागौ आरो बेवहाय बिजेपि हिसाबै सासे गोदान हिनजावसा बेयाव ओंखारदों आरो बेवहाय बुजिदों रायजो राजाफ्रा जे बिजेपिया फ्राय देरहानो हानाया सम्भब नङा आरो देरहायोब्लाबो बेयाव सरकार जाया ओंखायनो बिटिसि ओनसोलाव जुदि जों जौगानाय नांगौब्ला बेवहाय जि दला सरकार जायो बे दलखौसो जोङो बा बे हान्जा बा बे बिजाथिखौ दैथायहरनांगौ ओंखायनो दिनै आन्सलिक दल हिसाबै बेवहाय बिटिसिआव मोननै दला गोख्रों नाम्बार 1 दिनैनि तारिखाव फ्राय इउपिपिएल ओंखायनो इउपिपिएल दल बे सरकार जागोन आरो नङाब्ला बेयाव बिपिएफआनो सरकार जागोन दा बेनिखायनो मोननै दलनि गेजेराव सालिजारि नायनानै रायजोफ्रा भट होगोन आं बेखौ आसा खालामो आरो नैबे 37 नं धनस्रि समस्तियाव जाय बिजाथिया बिपिएफ हिसाबै गसंदों बियो लकेलनि नङा ओंखायनो गुबुन बहा गहपुरनि ना बिश्वनाथनिफ्राय फैनाय दा बे हिसाबै बिथाङा जेरैबायदि रायजो राजानाव थांनानै रायजो राजानो सा सिनाखि जानानै प्रसार खालामनांगौमोन बेखिनिखौ बिथाङा हाग'वाखै आरो गोदान बिजाथि हिसाबै गसंफैनायखाय फुराना जायफोर बिपिएफनि कर्मिफोर दं फुराना कर्मि बिथांमोनाबो ग्रहण खालामाखै जायनि खारनाव गोबां बिपिएफ कर्मिफ्रानो जोंनाव फैनानै लोगो लाफैदों हाबफैदों आरो सोरबाया इउडिएफ हिसाबै जाहैदों ओंखायनो फैबाय थानाय दिनाव बिपिएफआ बेयाव 4 नाम्बारावसो थाहैनो हागौ आरो बारा भटबो मोनसोनाय नङा ओंखायनो आं आसा खालामदों जे
आंखौनो बा जोंखौ इउपिपिएल दल हिसाबैनो बेवहाय बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ लानानै जे बायदि मोनसे आसा मिजिं लानानै जों दिनै खामानि मावनो ओंखारदों ओंखायनो रायजो राजाफ्राबो जिहेतु बिटिआर सुक्तिनि थाखाय जाय जि समाव माने गोदो आन्दलन खालामबोदोंमोन जोंखौ माने सहाय होदोंमोन दा ओंखायनो बिथांमोनाबो बेखौ सम्पुर्ण भाबे रुपायन खालामनायखौ दिनै लुबैयो हास्थायो ओंखायनो जों इउपिपिएल दल हिसाबैनो बिथांमोना माने सहजग होनानै जाहाथे बेखौ मावफुंनो हायो बिनि थाखाय खामानि मावो बेवहाय मैखोमै जोंनि बे ओनसोलाव माने जि आंनि ओनसोलाथ' फ्राय गामियारि ओनसोल दा गामियारि ओनसोल हिसाबै जोंहा हान्था मेलाया बिराद जथेस्थ'खि माने जौगानांगौनि बेयाव गोनांथि दं मोनफ्रोमबो गामिनि लामाफ्रा जायफोर लामाफोरजों थारमाने राजा लामा फोनांजाबनाय PMGSYनि लामा फोनांजाबनाय बा गामि गेजेराव हाबनाय लामा बबेबा दुब्लियाव थांनाय लामा बबेबा स्कुलाव थांनाय लामा बेफोर लामाफ्रा दिनैसिमहालागै जौगायाखै ओंखायनो नाम्बार 1 बेयाव लामाखौ जोंनो नांगौ बेखौ नुनो मोनदों बेनिफ्राय बेवहाय लोंनाय दैनि बिराद समस्या दं लोंनाय दैनि समस्या दं दाबो बे 37 नं मोनसे समस्तिनि जेसेबांखिनि भटार्सफोर दं गामिफोर दं बेवहाय मोजां दैनि लोंनाय बेयाव अभाब जों बेखौ नुदों आरो थाराव बेवहाय बे ओनसोला फ्राय माने 90% मानसिफ्रानो आरो जौसेयाव 90% मानसिफ्रानो बेयाव आबादनि सायाव थांनानै थायो ओंखायनो बेवहाय आबादनि खेथ्रआव जथेस्थ'खिनि बेयाव जौगाहोनांगौनि माबा दं सम सम जेनेबा बे ओनसोलनि मानसिफ्रा माने बान्दो माने खोनायनि जि सिस्टेम बे सिस्टेमा दाबो जौगानो हायाखै गोदोनि सिस्टेम माने मिथिंगानि सायावनो निर्भर खालामनानै जि माने बान्दो बानायो जेनेबा साफ्रा जावनानै माने हाग्राजों बान्दो खोनाय बेफोरबायदि मावबाय थानायनि थाखाय खोनायनि थाखाय माने बोसोरसेयावनो 10 बार 15 बारसिमहालागै बान्दो खोनाय बेखौ नुनो मोनबाय हादों ओंखायनो बे ओनसोलाव जाहाथे जोङो स्थायि भाबे मोजां बान्दो खोनाय होयो जाहाथे माने एग्रिकालचार सेक्टराव जाहाथे मोजाङै माने जल सिंचन बा इरिगेसन सिस्टेमखौ जों खालामना होनांगौ जों बेखौ नुनो मोनदों बेनिफ्राय आरो सावस्रि बा देहा फाहामनायनि खेथ्रआवबो दा बे ओनसोलाव जथेस्थ'खिनि बेयाव जौगाहोनांगौ मानो होनबा आंनि बे नैबे 36 नं धनसि समस्तिनि जायफोर भितरुवा ओनसोल सानजा ओनसोल बेफोर माने दिनैसिमहालागै गोबां गामिया थारमाने लामा गैया जायनि खारनाव माने गोबां बेमार जानाय मानसिफ्रा दिनैहाय हान्था मेलानि थाखाय दिनै गारि मटर थाङा बेफोरबायदि गामि बिराद दं आरो खोला ओनसोलावबो दङ बिदिनो माने जायफोर माइनरिटि एलेकाफोर बेफोरावबो लामा गैयिनि थाखाय फ्राय एम्बुलेन्स हाबा बहाबा माने साइकेलाबो नारजाया बेबायदि लामाफोर दङ आरो बेवहाय बे ओनसोलाव जाहाथे मोनफ्रोमबो एलेकायाव अन्तत साब सेन्टारफोर जाहाथे बानायना होनो हायो देहा फाहामथायनि थाखाय दा बेनिखायनो बेखौ आं खोब गुरुत्त' होदों आरो बिसेसकै आङो आरो बेवहाय गुरुत्त' होनाया बेनो माने इयुथफोरनि थाखाय बेवहाय कर्म संस्थापन जब नांगौ जिखुनु खामानि दामानि मावनानै जानो हानायनि जिखुनु माने सेंग्रा सिख्लाफोरनो जाहाथे जोङो जब होनो हायो खामानि होनो हायो बिनि थाखाय आङो जथेस्थ'खिनि गुरुत्त' होनानै खामानि मावगोन होननानै आङो रायजो राजानो आङो खोथा होदों आरो रायजो राजाफ्रा बेखौ आसा खालामदों मानो होनबा जोंनि बिटिआर सुक्तिनि उनावहाय गामि ओनसोलफ्राव फिसा फिसा इन्डास्ट्रि आरो एसे मिडियाम इन्डास्ट्रिफोर गायसननानै बेफोरखौ माने स्किल डेभेलपमेन्टनि थ्रुयै ट्रेनिंनि थ्रुयै बिथांमोनखौ जाहाथे इस्टाब्लिश खालामना होनो हायो बिनि थाखाय जथेस्थ'खिनि माने खामानि मावगोन होननानै आं इस्ताहार हिसाबै प्रकास खालामनो नागिरदों आरो बेवहाय इडुकेटेड माने सेंग्रा सिख्लाफ्रा जथेस्थ'खिनि जोंजों माने एखे लोगोसेयै कपारेसन होनानै खामानि मावबाय थानायखौ नोजोर खालामनानै माने आसा खालामदों फैबाय थानाय दिनाव जाहाथे माने इयुथफोरनि जि समस्या बा जि कर्म संस्थाफोरनि जि समस्या बे समस्याफोरा समाधान जागोन होननानै आं दिनै आसा खालामो